Hai lwgwpwr, nोंथांमोनखौ आंनि अलका भिडिअ चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। नै आं देलायखांबाय, गामियाव हाबा दङ, बेयाव हाबा जाहैनो थांनो ओंखारदों। बिदिब्ला नोंथांमोना आंनि फट'शुट जागासिनो नै बेयाव। हारसा होनांगौ ना हारसा होनांगौ? हारसा होनांगौ ना हारसा होनांगौ? हारसा ओइ नाइटिंगेल। बाब गय सेलायलायदों। गय जानो सेलायलायदों। आंथ' दाबायदियाव गय मोनजायाबानो थानोनो हाया आयौ आङो साहाखौनो होनाङा गयखौनो होआ। खुगायावनो जाखागासिनो आरो सोबावबाय। मोजां खोन्थानो हायो। अलका भिडिअ'नि चेनेलखौ साबसक्राइब बानायनानै होदो। बयबो होनदों। लाजिबाय आनैमोन। नङा माथाया मैया बिजनियाव थांनानै उल्था गाखोबोनायानो खर'आनो सागासिनो आंना। ओइ सोरमोन बियो? लिस गामिनि आंबो सिनायाखै। जायगा गैयि जोङो थांबाय जोङो दा एसे ओंखाम जाग्रानि खाथियाव जिरायना दङ जेला जायगा टाइम जानानै फैफिनबावनांबाय बिसोरो फैफिनबावनांबाय। ओंखाम जानो दंब्रा दोनलांनायाव थांला खोमा दोनलांनायाव थांलादां गोजानद्रायथारना। माबा लिंबोआखै दाबो मोसालागासिनो। गामिनि जोंखौ गामिनि नुदोंना ओमफ्राय जों गामिनि खासिना जों थाव होननायानो नङा ओमफ्राय माबायदि नुनांगौ टाउननिबासो टाउननि बायदि नुगोन जों गामिनिखाना गावलियानि ओरै खालामसै बरायनो नागिरदों हौवा गोदान बरायनोसै हौवा गोदान बरायग्राफ्रा जगार जायाखै deh bisa deh.
Hinjaw godan dilayhin na gitu. Lupa na. Hinjaw godan ko boron ba? Hinjaw godan ho godan ko. Sabi ko po dun budeng nang sinilay. I know. Eri thang na ne. Ha? Sabi ko po dun budeng nang sinilay. Rorok. Tuli. Ang hasin mo. Akhir bilay siya. Lay. Nightingaleพี่มาพาเขาชิมเลย Nightingale Jauh.